मोसानायावबो बिराद गिदिर जोंहा एक्सारसाइज जायो देहानि मोनफ्रोमबो बिथिङाव बेवहायथ' 100% मा होनो एक्सारसाइज जायो मेगननि खोमानि गासै देहा सोलेर गासैनिबो बे मोनसे बिराद गिदिर 100% बे मोसानायफ्रा एक्सारसाइज जायो। गेलेमु बादायनाय हाबाफारिखौ जों बेखेवनो जोंहा आलासि जोंनि गेजेराव दंफैयो। जों आलासिखौ दान्दिसे उनाव जों सिनायथिनो सानदों। बिथाङा जोंनि गेजेराव दंफैखायो। बेनिखायनो साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ एसे आवगायबोनो खावलायबाय। एसे सिगाङाव फैदो बयबो। जोंहा बे खुंगा बाथि रंजालि बैसागु फोरबो फालिथायनि दिनैनि गेलेमु बादायनाय बे हाबाफारिखौ बेखेवनो जोंनि गेजेराव दंफैयो। बिथाङा आलासिया जाहैबाय गगामुग आनसलिक कमिटि आबसुनि जोंहा आफादगिरि मानगोनां सन्जय गयारि जोंनि गेजेराव दंफैयो। बिथांखौ गांसे आर'नाइजों आफादनि जानानै बरायनानै लागोन आङो जोंनि सोद्रोमाखौ आं बे समाव खावलायबाय। गोजोननाय थाबाय। बिथांखौ दिनैनि बे गेलेमु बादायनाय बेखेवनायनि सिगां फिथा हासुनायनि सिगां बिथांखौ बे समाव आङो गुसुङै बिबुंथि लाखिलांनो थाखाय बे समाव माइक्र'फनखौ आङो आगबारायहरदों। गिबियावनो आंनिफ्राय फुंबिलिनि बे सानजौफु समनि गाहाम हामलायनायखौ जासिग्रोबाय। फोरबो आफादा देग्लाय 5थि बोसोराव आगान होबाय आरो बेखौनो दिनैहाय नैबे हारिमुजों लोब्बा गोनां जि गेलेनाय बादायलायनाय बे गेलेनाय बादायलायनायखौ बेखेवना होनो जि खाबु आंनो होबाय आं बिथांमोननिसिम आरो रोजा रोजा साबायखर बावबाय। आरो देग्लायनि जि बैसागु रंजालि बैसागु फोरबो बेवहाय फुंबिलिनिफ्राय जाखिनि हाबाफारियाव जाय बिथांमोना बेखेवगिरि हिसाबै आलासि बिथांमोन फैदोंमोन आरो बेखेवना गालांबाय आं बिथांमोननिसिमबो आंनिफ्राय बिथांमोननिसिमबो रोजा रोजा साबायखर बावबाय। दिनैनि जि गेलेनाय आयदा बे गेलेनाय आयदाया खोब हारिमुजों बा जोंनि देहाजों मोनसे सोमोन्दो गोनां। दिनैनि सुबुंफ्रा गोदो गोदायनि सुबुंफोरनि जानाय थानाय जि आसार खान्थिमोन बियो आलादामोन, नाथाय दिनैनि समनि सुबुंफोरनि जानाय थानाय बियो मोनसे आलादा रोखोमनि दिनै जाफैदों। आरो बे आलादा रोखोमनि जानायावनो जे माखासे आगुनि खोथाखौ जोङो सिन्था खालामोबा बा नायहरोबा नुयो जों मोनफ्रोमबो साफ्रोमबो सुबुङा जे जोङो साइकेल सालायोमोन बा जोङो बन सिनोबा रुवा सिखाजों बाहायोमोन, नाथाय दिनै बियो सोलायबाय। आरो बे सोलायनायखायनो आरो बेखौनो जोङो दिनैनि जुगाव जे गावनि देहा सोलेरखौ मोजां लाखिनो थाखाय जोङो जिमाव थांनो गोनां जायो, एक्सारसाइसआव थांनो गोनां जायो। नाथाय बेखौ खालामाबालासिनो नैबे जोंनि जि दा हारिमुजों गेलेनाय जि बादायलायनाय होदों बेवहाय हांसो हमनाय, दिरुं बोलायनाय, मासि सिख'लायनाय, दैहु बुख्रुबनाय, दा बेफोर गासैबो जे मोनफा मोनफा बिराद गिदिर देहानि मोनसे एक्सारसाइज बे गेलेनायनिफ्राय जों मोननो हायो। आरो जोङो बेखौनो जे बयबो खाबु लानांगोन, बयबो बे नोलोबारि रंजालु बैसागु फोरबो आफादा बे हाबाफारिखौ लाबोदों, खोब साबायखर बावनांगोन। आरो बेफोरबायदि प्लेटफर्मखौ जों बानायना होनांगोन आरो बानायना होब्लासो जोंनि बादायारि गेलेगिरि फंबाय बिनानाव बा आदै मादै गासैबो जों बाहागो लानो हानाय खाबुखौ जों मोनो। दा बेखायनो जे मोनफ्रोमबो खेलायानो जे देहाजों सोमोन्दो गोनां, हारिमुजों सोमोन्दो गोनां, जोङो खोब मोजाङै गोसो होनानै गेलेनांगोन। मोसानायावबो बिराद गिदिर जोंहा एक्सारसाइज जायो देहानि मोनफ्रोमबो बिथिङाव बेवहायथ' 100% मा होनो एक्सारसाइज जायो मेगननि खोमानि गासै देहा सोलेर गासैनिबो बे मोनसे बिराद गिदिर 100% बे मोसानायफ्रा एक्सारसाइज जायो। दा बेखायनो जोङो दा बेफोराव गासैबो मोनफ्रोमबो गेलेनायानो जा बा हारिमु बादायलायनायानो जा, मेथाइ खननाय, खाम सिफुं गासैयावबो जोंनि लाइमोनफोरखौ बाहागो लानो थाखाय आङो खावलायगोन। आरो बयबो रायजो राजाफ्रा
गुबुन गुबुन गामिनिफ्राय बाहागो लानो होननानै फैनाय गासैबो जेन मोनफ्रोमबो आयदायाव बाहागो लानानै जे नैबे देग्लायनि जि 5थि रंजालि बैसागु फोरबो आफादनि जि गेलेनायनि बादायलायनाय हारिमु मेथाइ खननाय बादायलायनाय मोनफ्रोमबो जे मोजाङै जाफुंलाङो बेखौनो आसा खालामनानै आफा अबं गसायनायाव आं बोर गाबज्रिनानै जे साननैनि हाबाफारिया खोब गाजा गोमजायैनो खोब सान्थियैनो जोबलांगोन होननानै आसा मिजिंथिनानै आं इसोरनाव बोर बिनानै दिनैनि नैबे गेलेनाय बादायलायनायखौ जे बेखिनि गुसुं सुंद' बिबुंथिनि गेजेरजोंनो आङो बे गेलेनाय बादायलायनायखौ बेखेवना होबाय होननानै फोसावबाय। गोजोन्थों। बे समाव मेहेरगोनां बिबुंथि लाखिनायनि गेजेरजों